गिबियावनो बयखौबो बड' निउज इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि जांख्रिथाय थान्दै महेश्वर बसुमतारिनि 21थि रुंसारि सानखौ रौतायाव थानाय बिथांनिनो आंगो गामि हाथिगराव दिनै फालिदों। हाबाफारि बायदि फुंबिलनि गोथार आरजखौ जागायनानै एबसुनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो रौता दख'रा एबसुनि आफादगिरि दैदेनसा दैमारिया। रुंसारनि खाम्फायाव बिबार बावजेनो बिथांनिनो आंगो बिजि जनेश्वरी बसुमतारिया। रुंसारि खाम्फायाव बिबार बावखांनानै लाखिनाय सुंद' बिबुंथियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि जाय हारिनि सुबुंफोरा हारिनि थाखाय बावसोमनो गैया बै हारियानो बुहुमाव गोजोर थांनानै थानो हाबोदों होननानै गोबांथार मुंख्लं आरो रुंसार जालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनि बावसोमलांनायजोंसो बर'फ्रा दिनैनि थासारियाव मोनफैनो हादों। बेखायनो बिथांमोनखौ अरायसम मान होलांनाया दिनै जों थांनानै थानाय साफ्रोमबो बर' साननो बिबान जाथारनांगौ होननानै बुङो। रुंसारि सान फालिनायाव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिजों लोगोसे जिल्ला आफादनि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि रायजोफ्रा बाहागो लायो। दखानदारखौ हुमखि होना पुलिसजों एरेस्ट खालामजादों। सिंगल सलियाखौ आसाम पुलिसा ग्रेप्तार खालामबाय। समाजारि बिजोङाव गोसारनाय भिडिअ फुटेजनि सायाव फालांगि दखानाव रां सान्दा खांना दखानदारखौ हुमखि होनायनि थाखाय बिथांखौ पुलिसा दिनै एरेस्ट खालामो होननानै मिथिनो मोननाय जादों। चिरां जिल्ला रुनिकाटा हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गोबां आयेन बेरेखा दंफां हमनो हादों। मैया 1 मे खालि चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि रेन्जार जसमानिक मुसाहारि आरो बिथांनि हानजाजों लोगोसे पातालसाना रिपुरिजो हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै दंफां खावनानै लाबोनाय हेंथायै गोख्रों सिग्रोमो आरो दंफांजों लोगोसे गासै गंथाम लडेड ट्रेक्टरखौ हमनो हायो। आयेन बेरेखायै खावनानै लाबोनाय दंफांनि गासै बेसेना 1 लाखनिबो बारा जागोन होननानै रेन्जार जसमानिक मुसाहारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथियो। लोगोसे मिथिंगायारि सम्पदखौ लानानै गले गले बेफोरबायदि आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय जानगाराव थानो थाखाय बिथाङा गुरै खावलायहरदों। फेरगावआव 4थि इंदि सान फालिदों। बिटिआरनि सेरिकालचार बिफाननि बानजायनायाव सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों 4थि इंदि सान फालिदों। बिटिआर रेशम बिफाननि सामलायगिरि अन्जन चक्रवर्तीया दैदेननाय आफादाव सेरिकालचार बिफाननि अएसडि डक्टर जगेश तिवारी, बिगियानी डक्टर कार्तिक नेवां, डक्टर राजीव मुंशी, बिद्युतनाथ चौधरी, बिटिसिनि सेक्रेटारि दिदकान्त हाजरिका, एम दावबायसा बर'आ बाहागो लानाय आफादाव गासै 60 इन्दि एम्फौ फिसिग्रा आबादारिफोरनो सोरखारनिफ्राय 5,000 रां अनसुंथाइ होनायजों लोगोसे गांफायै मान बिलाइ, ममेन्टु आरो आर'नाइजों बरायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गुबुन रायजोनिफ्राय आसामाव दाउ बयलार अमा लाबोनायखौ आसाम सरकारा होबथानायनि उनावबो गले गले सुरदै लाबोदों। गसाइगाव फिन बयलार लाबोनाय गंब्रै गारिफोरखौ पुलिसा हमदों। भुटान नाइसर गारिजों सुरदै लाबोनाय गारिखौ हमनो हायो पुलिसा। सिखाव लामाजों लाबोना हमजानाय गंब्रै गारि नाम्बारा जादों AS15 SC 6728, AS26C 3890, WB63B 5824 आरो AS15 SC 4946। बिनिनो गंनैया भुटान नाइसर गारि होनना मिथिनो मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला बयलार दाउखौ सोनाब बंगनिफ्राय लाबोनाय जादोंमोन। बेवहायनो गोख्रों नायबिजिरनायजों आसाम पुलिसा हमनो हायो आयेन बेरेखा लाबोनाय बयलार दाउजों लोगोसे गारिफोरखौ।